खुलुमबाय गिबियावनो आंनि गासै बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन लोगोफोर। आं दा माने गोबां गिदिर बेरामाव गोग्लैनानै दङ। बेखायनो आंनो एसे अनसुंथाइनि गोनांथि जादों। अन्नानै लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ आलादा शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे रायजोफोरा आंनो अननानै थाइसे थाइनै मदद खालामो। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। प्लिज लोगोफोर नोंथांमोना हायाबाबो आंनि चेनेलाव जिखिनि साबस्क्राइबार दङ अन्नानै भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बयबो नुयो। हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर। A few inches later. A.M. लोगोफोर एक्टिंखौ माबायदि मोनदो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं माने जेबो जायाखै आरोना। बे भिडिअखौ आं दाख्लैनो बानायनाय जादोंमोन आरोना, मा होनो नोंथांमोनखौ माने फुल एप्रिल खालामनो होननानै दिनैसो माने हगारनाय जाबाय। बेखिनियानो आरोना, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय, लाभ इउ अल।